लेना दं हाग्राया ओरै उन्दुनाबो दं ओरै थियाबो दं फुबाथाय ओरै फुनांखागो खोथिया फुनाय रखम माबायसा हाग्रा जादों नै लड़की बड़ी सैतानी है बिमाखौ खामानि मावनो होनानै फिसाजोआ ब्लग बानायबाय दङ हेल' लोगोफोर नै दिनै जों दायो फोथाराव थांनो नागिरदों आरोना दा फोथाराव थांनो नागिरदों खोथिया हाग्रा फुनो खोथियानि हाग्रा फुनो ओमफ्राय बेथिंजाय दङ जोंहा बिमा नै ओमफ्राय आं साइकेल नारदों साइकेलजों थांगोन जायगाया गोजानथार आरोना ओमफ्राय आंजों लोगोसे नोंथांमोना जुदि थांफाबाय थानो लुगैदोंबा थांफाबाय थादो आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे थु आं साइकेल सालायनोसै नै दा नै बेगा माबायाव बेगसो नायलाय मनायाव मा लादों थफ्ला थफ्लि जि जोम गोजा आं साइकेल सालायनोसै दानिया बिमाखौ थिखांनांगौ दै बारनांगौ नै जोंनि लामायानो गाख्ला गुख्ला गोजाथार लेथ्रानो फुरा माने एखिनिया ओरै गाख्ला जोबनाय आरोना लामाया सिगाङो प्लास्टारमोन दा ओमफ्राय बिदि जाबाय बायलाला हा नै हाग्राबारि अरनबारि बारि थांनांगौ जोंहानि फोथारबारिया जा गोजानखा माने जायगायाबो दलं मा होनो नाव बारबावाखैसो दैमा खैना सान्तिनि शुटिं खालामफैनाय न'आ नै इसानो आरो इखिसा नुलाय लायाखै सिनेमा शुटिं खालामफैयो जोंना बेखिनियाव ओमफ्राय बेयावनो दानि सिजौ फिल्मा बेयावनो बानायफैदोंमोन आरोना बेसानि न'आवनो सिजौआ ओइ फोरला दैमा गिजा लादोंमोन ओमफ्राय दैमा लानाया गंगारफोरनि जायगासो ना मासो लादोंमोनथाय मिथिलायलाङा दैमा जिंखिजा लादोंमोन जायखिजाया औ दान्दाय खोन्थाहर दे लाजि सिखार जाबाय केमेरायाव ओंखारनो रुपाफुलियाव जायगाया नै दैमा बारनाय जायगाखौ मोनबाय जोंना बेखिजा दालां बानायगासिनोमोन दालाङानो जायाखै दामा आइखोन आरनो दा साइकेलखौ जोंनि फोरला दैमा जिरि जिरि बोहैलांनाय दैसा फोरला दैमा बारनायनि आदालाय सारा नाव बारखांनानै फैबाय आं साइकेलखौ थिखांदोंमोन नाव सायाव ओंखायनो नावआव गाखोनायनि भिडिअखौ आं लानो मोनासै नै जायगायाबो नाय जा अन्दरबारि थांनांगौ बेसे गोजान नुबावबाय आं एबारसो बे हा गोदानाव फार्स्ट टाइम थांदों आरोना थांनायाव हस्टेलाव दंमोन नालाय आङो माइ गायनो मोनफैयाखैमोन ओमफ्राय एबार एगजाम दंमोन ना माइ गायनाय समावनो माइ गायफैनो मोनासै बोसोरनै जाबाय आरोना बे जायगा गोदानाव हा लानाया नै ओमफ्राय आं दायो बेयाव मोनफैनानै दंफैयो आंखौ सिगां फैग्रोनानै थाफैनो होदों आइया ओमफ्राय बेयो जोंहानि हा नंगौना नङा आं मिन्थिया जायखिजाया बैग्रि बिफाङावनो बैग्रि बिफांनि खाथिनियानो जोंहानि हा होनबाय नालाय आङो बे नङाब्ला बे आन्दाजै हमना फैना थाफैबाय आरो आं बेहाय जा बिमाया दै लानो ओइसाना हाबदोंमोन ओमफ्राय आं मिन्थियामोन आरोना आङो जास्ट फैग्रोनानै थाफैबाय माबे मोनसेया जोंहानि हा मिन्थिया आङो साइकेलखौ नै बेहाय दोनबाय आं बैग्रि बिफाङाव होलायलायनानै ओमफ्राय नै बेनो मार जानि हाया आइखौ होनदोंमोन ना बे नङा नैबेसो बेनो मार बैग्रि बिफांनि खाथिनियानो सिथाबनायानो हाया नै जा बिमाया आइनिनो लाथार दानि मेगना ओरै खोख्लोबनाय ओरै जाया माने मेगनानो रुथिजोबनाय इनिनो लादों गन्थंआबो आइनिनो साला ये दुख का खत्म नहीं होता बे जा बिफानो लानाय मोनबा गोलाव सेरेरे जागोन वाव आं बिमानो लादों
आं खोन्थिनि अबे अबेखिजा हाग्रा जादों दानि माया नैबे दब्लायनायाव बारा जायाखैना आरोना हाग्राया नै बेयाव है नै गोजौ गोजौ नै हाग्रा जासिगारदों ओरैबायसा मोजां माने भिउआ जनासो थानो लुगैबाय थाबाय आंथ' मा एसे मोजां बारनांदो खोलो खोलो जायगायानो बेसेबा मोजांखा सना बायसानो सान्दुं गैयिजों आरामसे जनासो थाबाय थानो लुगैबाय आं थान्दा थान्दा बारनांनायजों हा लागे एसे गोलाव हागानाय ओंखायनोथ' एसे गोलाव हाग्रा जासिगारमारदोंमोन खोथिया हाग्रा जासिगारदों आंबो फुनोसै दानिया नै ड्रेस गानस्लायखाना लाबाय आं पुरा दाय लंपेन्ट गानना फैदोंमोन ना दा नै दख'ना मेख्ला गस्ला शार्ट गाननानै लाबाय गोसोम जायोबायसा जिरायबाय नै दानिया जोंहा माबाखौ फुखांनानै जिबायदि सान्दुंआ जिग्रालायनाय फैबाय दहाय सान्दुं गैया होनबाय सान्दुंआ एकदमबारे आं थांनि जाबोलायथारदो खिन्थु आं अबेसिम हागोन बेखिनिखौ ओरैहाय हाबाय बैनिफ्राय ओरैहाय सिदा खावसे हाबाय आंदि होन्दोंमोन ना दहाय हाग्रा गैबां होननायाव ओरैबायसा हाग्रा माने बा खोथिया फोनायथां माथां हाग्रायानो हाग्रासै जाग्रा जा लाफादोंमोन जानो आसुआवबो मैला हाब्बाय आरोना नांलाया भिडिअ हमना होग्रा गैयिखायनो आंहा खोथिया माबा हाग्रा फुनायखौबो भिडिअ लानो मोनाखै बिमाया मबाइल हमनानै होनो रोङा गोदो गोदायनि मबाइल गैयिनि बिमा नालाय मबाइलखौनो हमना होनो खेंख्राख्रा ओरैस्लायो केमेराखौनो होथेबाय थागोन आरो आसिजों नङाबाथाय मा मिथाइ होनो बेखौ खावसे हाबायानो आरो हाग्राखौ सानैजोंनो खावसे फुबाय दा खावसे हाबोबा मबाइल हमना होनो रोङाबाबो आं दायो दसेबाबो लानो फैगोन भिडिअखौ बिमाखौ गुरगोन ना आं ओरैसो खालामना नोंखौ नुवाखैसो आंलाय बबे नोंखौ नुनाया नुवाखै आं बबेसै ओइ गोसो नुहुरदो बिमाखौ आं नै भिडिअ लानो होमारबायमोन आरोना ओमफ्राय जा मिनिखादों आं दुब्लि बारियावनो ओमफ्राय मबाइलखौनो हमना होनो रोङा माने जारलासो जागोन ओरैबायसा मबाइल हमनो रोङालासिनो थाबाय थायोमोन दानि जुगावबो बेथो मानिनांगोन आरो जोंहा बिमाखौबो सान्दुंआवलाय बिदि नुयो आरो थिखांनांगौ थिखांखादों मा एसे केकखौ खोख्लैजोबखो मबाइलखौलाय बोरैबासो नुयोना खोमसिसो नुथाराखै आं नों नुलायनांगौ नामा केमेरा हमनायानो दावराव खनसे केमेरा हमनाय जारलासो भिडिअ हमनो होबाय भिडिअ हमनायानो जोंहा बिमा फिसा सानैजों जि दावराव मिनिलायबाय ओमफ्राय दसे दानि जुगनि नै मा मैगं होनोमोन बेखौ सिबुं मैगं
मबाइला गोलैजोब्बाय सिफुं मैगं नै बे मोनसे नै नायनो हागोन जोंहानियाव माइयाव माबायसा हाग्रा जादों नै नै नाय हाग्रा माखा एकदम बारि भगबान हाग्रायानो दाख्ला दाख्लिल' होनदो बे दब्लाय मोनसे हाग्रा गोजा फुनानै दब्लाय मोनसेखौनो दाबो फोजोबनो हायाखै नै दासो जोबहांहां जादों इखौ फुखांबासो ओइ नाय बिमा बुरैया फुना थैदो नै होगासिनो फुनाया लड़की बड़ी शैतानी है देखो ना ये लड़की हाथों में मोबाइल लेकर ब्लॉग बना रही है ओ बिमाखौ खामानि मावनो होनानै फिसाजोआ ब्लग बानायबाय दङ बा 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 बोथोरनि मामोन लायो बोथोरनि मावनाय दांनाय बोथोरावनो मावनानै ला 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 आया गाव रागा जोंदो बे टिं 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 फुलायनोसै आंबो दसे बेखिनिखौल' फुनानै थांफिननोसैलाय नै मा मैगं होनो सिफुं मैगं गैखिनि मोनबाय इयाव दंबावो थांफिननोसै बेलासिनि 2टा बाजिलायबाय आरोना 2:30 जानोसै ओंखाम जाया दै लोङा सोर मावबाय थानो हानो थांनोसै ओंखायनो न'आव हाया फुगासिनो फैनोसै मेंजोब्बाय भिडिअ हमनो नागिरा गैया नालाय आरो हाग्रा फुनायाव सोर भिडिअ लाबाय थानो ना आइ जानाय नङा ओंखायनो ससे लालायबाय ससे दोनलायबाय बेफोरबायदिसो लादों आरोना भिडिअखौ र' सिफुं मैगंखौ खोन्थिनाया बेसे बुरजा मोनदों बेखिनि मोनदों सिफुं मैगङा बारा बुरजा मोनाखै ओरैनो मोनसे मोनलाय मोनसे लाथुमलायबाय मोनसे मोनलाय मोनसे लाथुमलायबाय बेफोरबायदिसो खादों मैगंखौ मैगं खारै जाहैनोसै बेखौ जारिजों लागायनानै थांफिननोसै जोंहा दा न'आव टिं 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 ट्रिं जगार जाजोब्बाय देलायलायबाय बाङायमान न'आव थांनो गोनांनि लामायाव मोजां नुनायनि बाङायमान गोसोम गोलामनो हाया लोङा दैबो लोंबावाखैसो दहाय माबायाव लोंनायानो 11टासोआव ओमफ्राय 2:30 जालायनोसै इयावनो जोबखादो दैया दै गांहाबनानै ओंखाम उखै जानानै सोर फुबाय थानो हागोन दब्लायसेया ओइ गेजेराव दख्ल'से बाङाय ओरै दंबावोमोन आरोना फुजोबनो हायासै इमान ओरै बापरे बाप बोरै फुबाय थानो हागोन इखौलाय खोथियानोसो ओरै उन्दुलायना दं हाग्राया ओरै उन्दुनाबो दं ओरै थियाबो दं फुबाथाय ओरै फुखानांखागौ खोथिया फुनाय रखम ओरै फुलायबाय हाग्रायानो माबा एखिजा खावसे खना मोनथामल' दं होननायखाय सानलायबाय हुला हुलि फुना फैगोन र' होमबालाय खना मोनथामल'बा होनना सानबाय माबा माथो दब्लायसेयावनो बेसेबा बुरजा जारलासो जागोन फुजोबनोनो हायासै आरो फैबावनांसिगोनसो खना मोनथामल' होनलायनायखाय ओरै बिरलायना फैदोंमोन हाजोबगोन बिरलायना फैदोंमोन बिमा फिसा सानैबो हाथारगोन होनबालाय दिनैनो सानसेनो होनना फैना नायफैबा देनजारसो गोजाननि हाजोखौ मोजां नुहुरो होननाया इनो जाबाय जोंना ने खोमसि सिनथारदों माथो